फैफिनदो बिमा नों अननानै फैफिनदो बिमा नों अननानै फिसा सासेखौ लानानै दाबसेयाव मानो आलाय सिलाय थांदों आंनो नोंखौ नांफिनगौ बिमा उन्दै सासेखौ लानानै मानो थांदोंलाय दाबसेयावलाय आलाय सिलाय फैफिनदो आं नोंखौ नांफिनगौ बिमा नों गैयैनिफ्रायनो जानाय लोंनाय उन्दुनाय सुख गैया बिमा नंगौ फिन आरोबाव हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों खारफालांदों क'क्राझार जिल्ला बिसमुरि सामखागुरि गामिनि सिखिरि बसुमतारी मुंनि आइजोआ गावनि उन्दै फिसाजोखौ लानानै गुबुन हौवाजों खारखुमाना दंहैयो नखर सालायनो थाखाय गावनि गामिजों लोगोसे बिसि फिसा आरो जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागारलांना गुवाहाटीआव खामानि मावहैबाय थानाय समावनो फिसाय जोंसार बसुमतारीखौ गारनानै गुबुन हौवाजों खारखुमाना दंहैयो बिसि सिखिरि बसुमतारीया बेनिखायनो सोरबाफोर सिखिरि बसुमतारीखौ बहाबाफोर नुसनोब्ला 6000260157 एबा 8473899856 जानबुं नाम्बाराव कल खालामना खिन्थाहरनो खावलायदों फिसाय जोंसार बसुमतारीया फैफिनदो बिमा नों अननानै उन्दै सासेखौ लानानै मानो थांदोंलाय दाबसेयावलाय आलाय सिलाय फैफिनदो आं नोंखौ नांफिनगौ बिमा आं नोंखौ गोसोखांगासिनो उन्दुनोबो ओंखारा सानफ्रामबो जानो लोंनो सुख गैया बिमा फैफिनदो ना आंखौ अनला फैथारदो अननानै फैथारदो आं नोंखौ नागिरबाय थादों गोसोखांबाय थायो जानो लोंनो सुख गैया सोरजोंबा फन रायलायनानै नों थांदोंबाबो केमेरा खालामनानै नों फैफिनथारदो बिमा जानो लोंनो खहाबा उन्दुनोबो सुखुवा नोंसोरखौनो गोसोखांबाय थायो बिमा सानैखौबो उन्दैखौबो नोंखौबो बिमा दाथ' आंनो नांगौ उन्दैखौबो बिमाखौबो सोरबाफोर नुदोंबा खिथाहर दिनैजों सानब्रै जाबाय नागिरदोंमोन दा मोनाखै दाबो नागिरदोंमोन गैया न'खराव माबाफोर जेबो प्रब्लेमबो जायाखैमोन नांलायाखैबो बुलायाखैबोमोन रावबो दा बिहाव बिखुनजोबो दंमोन बिसोरबो आन्दायदोंसो अबेहाय थांखो अबेहाय माखो होननानै फन खालामहरबाय आंबो अबेहाय थांदों मादों होननानै सानसे जादों फन बुनायाबो आंनो रिसार्ज सोनो होननानै थांदोंमोन बे आलांगियाव बुधबारखालि 9:30 टाइमाव फन खालामबाबो हमाखै आंनो सोरखौबाफोर लांदों होननानै सन्देह दं नामा लांनायाथ' खोनादों आं रं नाम्बार रायलायो होननानै दा बे रं नाम्बार रायलायनायजोंनो सन्देह खालामबाय आं थांदों बायदि गुवाहाटीयावनो जिहेतु नोंनिनो आंगो हिनजावमोन नोङो फन रायलायनायफोरखौ उदिस लागोन ना लायामोन लायोमोन सम सम आंबो खामानि मावनायाव हास्लाबा एखमबा दा आं गैयियाव दा जाथायनानै थाबाय दा मा खावलायहरनो सानो साफ्रोम रायजो राजाफोरखौ नोंथांनि हिनजावखौ जुदि नोंथाङा मोनफिननो लुबैयो बे बेलायाव सोरबाफोर रायजो राजाफ्रा नुदोंबा खिथाहर आंनो अननानै आंनो बे हिनजावखौनो नांफिनगौ बेहा उन्दै दङ 1.5 बोसोरल' हिनजावसा आंनो नांफिनगौ सोरबाफोर नुदोंबा खिथाहरबानो जाबाय रायजो राजाफ्रा जोंसार बसुमतारी गामि सामखागुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार थाना बिसमुरि पस्ट अफिस बिसमुरि दाखालि थांनाय बुधबार फुंनि 9:30 टाइमाव
खालांदों बे मानसिया उन्दै सासे लानानै 1.5 बोसोर उन्दै लानानै। बे नोंनि हिनजावा आंनि हिनजावा बे हिनजावनि नामानो जाबाय सिखिरि बसुमतारी। दा बे हिनजावा गुवाहाटियाव दंहैयो होननाय बायदि खोनादों। मोनोबा सोरबाफोर हमनानै दोननानै रिक्वेस्ट खालामहर बुंलाय बेखौनो फिनसै। बे होनदे होनलाबाय थाग्रो अननानै खिथाहर मानसिया गुवाहाटियाव दंहैयो होननाय खोनादों। आंबो गुवाहाटियावसो दंहैखायोमोन। बेखौ खारनाय खोनानानै आं 30 थारिखआव सफैदों बिस्थिबारखालि। दा गैया नागिरबायबो नुवाखै।